खामफ्लायखौ दानो आनसि बानायथारबाय आरो बे सनाया मोनबाथाय जावगोन आं बेखौ आंनो दाबो गथ'सो नंखाय गथ'जों आं आनसि होनजाबाय मोनसेथ' आंनो जेबो जायालै गथ'आ मोनथिबायना नङा नों आंनि आइनि लोगोना नङा होनखाबायना आङो खेबसेल' खिन्था आन्टि ओमफ्राय आं थांगोन नोंखौ बेसेबां बुंनांगौलै आङो नों जेन'बा बिनि नाम लायाबाबो नोंखौ मोजां जेन' जिरायनानै रायलायगौमोन आङो मोजांनो नाथाय नोंखौ गथ'ब्लाबो आं अननो ओंखारासै रागासो जोंनाय फैजोब्बाय आङो मोनसे खोथायाथ' डाइरेक्टलि बुंनो आं नोंनि नोमाया आंनि बेस्ट फ्रेन्ड नङा थगायनाङा नों आंखौ आं मानो थगायनो देनाय होमबा बिनि नामखौल' खिन्थादो ना आन्टि ओमफ्राय आं थांगोन सोरनि बाथ्रा बुंदों बेलाय ओमफ्राय आं बोरै मोनथिनो देनाय नंमारगौबाबो बै समनिफ्राय बै जाथायनिफ्रायथ' जों मालाबाबो लोगोखौनो मोनाखै बेसेबांबा बोसोर बारलांबाय आरो दिनै बेफोरबायदि नुजाफैबाय नोङो ओमफ्रायथ' नों जेनाव सोंस्लायस्लाय नोंनि ममनाव सोंनो हाया आरो सोंदों बाट खिन्थायाखै आंनो मानो खिन्थानो हाया नामा बियो हाबाब आइथिनजोलै आसो गथ'जों रायलायबाय थाखोसै नोंलाय लामायावनो रावबो नङा आयै दे थांदो गथ' सोंनाय फिननाया जोब्बायना थांनो हासिगोन आंकोलजोंबो रायलायना थांगोन आं आयौ हासार आंकोलनि बाथ्रा बुंखोसै नोंलाय सान आंकोलनि मा नै हासार जाखो नोङो आरो मानो नांगौ नोंलाय बेखौ सानबाबुखौ नांगौना बेखायनोथ' आं लिंहरदों ओमफ्रायथ' आबै नों लिंहरलाय आं फैया बुंखाबायना नोंखौ नों मानो बेजों रायलायबाय थानो नागिरदों नोंजोंथ' रायलायबाय आं आंकोलजोंबो रायलायगोन बुंखाबायना आङो नों बुंबानो जाया मोनथिबाय एसेबां जिद्दि गथ' फुरा जिन्दगियाव नुवाखैलै आङो आइ हामजाय मानोसै ओमफ्राय आइथिनजोलै नों सिनायमारा होमबा बेखौ सिनायोलै आबै ओमफ्राय नायना आं मोनसे कुइसन सोंदों आन्टिनाव ओमफ्राय खिन्थाथारा आंनो हाबाब मा बाथ्रासै बेलाय बांद्राय खोथा दा बुंसै आयै नों प्लिज थांदो बिनिफ्राय आं रायलायगोन ना आं हेन्डेल खालामगोन बिखौ नङा एबारथ' आंबो खोनासंगोन नाहाय मा जादों बाबु मा जादों बे आब'आ नोंखौ माबा डिस्टार्ब खालामदों नामा हो खम दुस्थ'हाय बेबो बुंबायानो थायो आङो बहाबा थाइजौसो खावनो थांनायाव माबा लायबाय बियो नै बाबु थाइजौ खावनो लोगो लादों नामा बे नोंखौ दा थांखाहाय बेजों ओइ जाम्बि जाम्बि जानला मानला बुंब्रलाबायनालै नोङो आंबा मा जादों नों मा मोनथिनो देनाय बाव आरो नों थाइजौ खावनायसो सिमां नुदों नङाबा माथो बे गथ'फोरजों नों थाङा होमबा हा सान्दुं गोसा मोनथिया मा मोनथिया बहा सैमा आथिं बायदि सोन बेरायहैनाया ओइ आयै आंनि सैमा आथिंखौ बाददे गलि मार' ओमफ्रायथ' साना मा खालामदों बे दा फैयोखा बिखौ लेंहरनासो होगारगोनहाय आङो बेबोथ' नुथों नोंनि दुस्थ'खौ एफा गिदिर देना नों थाइजौबो खावलायो आरो आन्टि ओमफ्रायथ' है दाबै आं थाइजौ खावनो फैयाखैलै आयौ होमबालाय मानोथो बारा फोथायलाय लांलाहां ओरैनो बिना लोगोफ्रा गथ'ल' जाखायो बहा थांखो बेलाय र'लै लामासिम ओंखारना नायनि आंबो बेनिफ्रायथ' फनखौबो लांफायाखै खोमाना दहाय फन खालामदोंमोन आं माथो रिंबायल' थादों औ आयै जों नै थांगासिनो आबा लामायाव दङ फैदो दे आयै दासो आइयाबो सोंदोंमोन बे मेहेरखौनो नेबायना दसे लेट खालामबाय गथ'आ बहा थाङामोन बेलाय बुंखादोंमोन माथो आं न'आवनो थानो बहा थांनो बेलाय बेरायनानै दिन बेबो दे थांगासिनो जों नै गारि सालायदों ओइ बिदा थांगासिनो जों नै आइजों आंजों दे फै नोंखौ नेगासिनोखा औ ओमफ्राय बाजैयालाय दखानथिं थांदों खोमालै मेथाइ जाहैदोंनो हे आबा बिहामजोआ मेथाइ जाहैदों औलै आयै नोंहामजोखौ मिथिखायोना दे फैबाय था नोंसोरो जासुलि बाजै जासुलि लांगासिनो नै मेथाइजोंबो ने मम बाजैनि फेभरेट मेथाइसो लाबोदों आदा मेहेर आबाया बासिबावदों मालाय बिबाजैनो दे होमबालाय दोनथ'दो आबा जागोन दे जागोन फैदोल' मोजां जायासै आइ माने अलं आबौमोननो बे सानमोनखौ मानो खिन्थानांगौ जाखो मानो लोगो मोनहोखो बेफोरबायदि लांनानै गथ'खौ आरे मम आं बुंबायना जुदि आं मिथियोमोनबा आं थांगौमोन नामा आंथ' सानसे आंजों रायलायनो होननानै थाङाखैना जाय बाथ्राया सिगाङावनो जोबनानै थांबाय बेफोरजों आंहा जेबो कानेक्सन गैला नाय आइ सैथो बुंदो दे अलं आबौनि बिफाया सोरमार हो बे सानथुथुलिनि खोथाखौ बाद होदो अलं आबौखौ सानदो गथ'आ दिनै बोरैबा अख्रा जालांगासिनो आरो नों बेफोरबायदि खोन्थायैयावनो बोरैबा बोराबग्रा जाबायना दाबा बहा थांलायखो आंनि आबौ सुनाया माबा मोनसे जायोबोला Oh my god सानसोराङा बिजोंलाय मा कानेक्सनलै भाई
माने मोजां जायगायाव फैफ्लांबाय नामा आंलाय आसोल आहा पता लगाना पड़ेगा मा जामारदों लोखि गथ'आलाय साननि उनसो थांखो ना माखो बिराद अख्रा बियो ओरैनो बेजोंसो रायलायनो दहाय जेट खालामबाय थादोंमोन न' अभार थिंकिं खालामबायदां आङो साननि एड्रेसखौलाय बहा मोननो बेलाय बहाबा बेरायनोसो थांदोंदां गथ'आ मम बे लोखिया मिन्थिगोनदां बेफोरखौ एसे नोंबो नोजोर होनांगौमोनहाय मानोलाय बेफोरबायदि एसे गथ'नो मोजाङै खिन्थाबानोथ' बाथ्राफोरखौ बेफोरखौनो साननानै गथ'आ बोरैबा बोरैबि न'आवनो थानो गोसो जालायलांला वाव इन्टारेस्टिं अलंनि बिफायासो बेबो मोनसे सिक्रेटसो नामा बेबायदिबाथ' आंबो मिन्थिनो बिराद हांखुर मेमनि हासबेन्डआ सोरमार मम बिदि खालामनाय नङा बियो आं माने दहायनो बुजायखादोंमोन बिखौ आरोथ' एसे डिस्टार्ब जानानै दंना बेखायनोसो खाथिनि गार्डेनावनो थांगोन बियो लेकिन आं सोंनि आं र' आंथ' बुंदों नों मानि थाखाय लाखुमादों आं आंनि जावैसोखौ मिन्थिनो लुगैबाय सोरमार बेलाय सोर खारबायला बेलाय बहा खारखो एसे मोजां अन्थाव बाथाव फिसाला दङ आंनि आइ फिसाजो दङ मा खमै दं बेहा दिनै बेफोरखौ एसे एस' आरामखौ माने गारनानै खारनो हा फैबानोथ' जायोना रायलायफै माबा मोनसे प्रब्लेमबाबो मम प्लिज नों जानला मोनला बुंनाङा बिखौ हा माखौथो लानानै सिरि नोंबोलाय मानि थाखाय बुंनो हाया जेन'बा मा थाला बन्द' मानि थाखाय प्लिज मम प्लिज ओ माय गड बेहायबो माथो एसे गन्डगलसोलै आं एबि आबाखौ सोंहैनि र' थाथ' मम आं हले बुंखादों गथ'आ बोरैबा माबा मोनसे जानांगौबा नोंबो आंजों गनाय नङा आइ मिन्थिबायना एसे मोजां आंनि फिसौलाखौ सुख सान्तिखौनो होलाहाय गथ'आलाय दहाय सोरखौबासो लोगो हमनो थांनो नागिरदोंमोन आं खोनादों आं थांनो नागिरनायखौ बादा होलायदों सैथानलै बिराद गथ'आबो दानिफ्रायनो जेबो नङा दे आंबो मिन्थिगोन थाबायल' थालोखि सानजों थुनथुलिजों सना मेमजों मा कानेक्सन दंलै भाइ अलंबारजों आयौ आदा जोंदावनावलाय बाजिसो खारसनफैखो ना माखो दे मा बारायलायबाय थाखोथाय बाजिखौबो बाजियानो जागोनदां जायखिया सोर सिख्ला नायनो लुगैदोंमोन आङो ओमफ्राय आयाथ' बुंदों माबा सोरबा आदाखौ फान्दायनोसो फैनो नागिरदों ना फैदों ना मादों होनदों सोरबा सिख्लायालाय मानो बिदि नाम लानानै माने सिदा नाम खायनानै बुंगोन दे जेनेबा आदाखौनो बुंथारदोंबा आदाखौथ' सिनायखायो जानांगौ ना नङाबा सोरलाय गावनि बेफोरबायदि गाज्रि नाम जाजानो लुगैनो दे बेबो सोरबा सेंग्राजों जोंहानाव बिदि खारसनफैनाय मानिथ' आदाजों माबा नङा माबा सोमोन्दो दङदां ना नानिया मा नाम खोन्थायामोनथाय इलिजा ना इलिसा होनदों खोमालै माबा जामारदों आदानावनो खेबसे डाइरेक्ट सोंसै आं नङाबा बे सिख्लाजोंबो रायलायगोन आङो बेनिफ्राय मोनसे मोजां जाबावबाय दिनै बै सेंग्राया एकदम दिनै डाइरेक्ट क्लियार जाजोब्बाय आरोना आइखौ हेल्प खालामनाया मोनसे समाव आदाबो गैयियाव बेसोमोन आरो होमबाथ' गोसोनि गाज्रिबो नङादां मा नाम होनदोंमोनथाय माहिर मोनदां ना गोसोआव गैलायलांलालै ओमफ्राय फन नाम्बारबो होलांदोंमोनथ' जेन'बा फैसाबो जगार गैथ'वाना फैसाया जगार जाजोब्बा बेनो कल खालामगोन आङो माहिर नामाबो माहिर ना मामोनथाय माहिर बायदियानो खोनादोंदांलै आङो ओमफ्राय आदानि हाबाबो मोजां जामारबाय माथो बाजियानो जामारखागोनदां जेबो नङा दे आंथ' मोजां बायदिसो नुदों जेबो नङा लाखिजागोन बियो इलिसा जोंदाव दाबो मोजां बुंगासिनो आं ओंखारलां बिनिफ्राय बेहाय आरो बांद्राय गन्डगल दा खालाम नोङो बुजिबायना आंनि खोथाखौ जेरै फैदों बिदिनो ओंखारलांफिन ओमफ्राय जुदि आं थाङोबा जोंदाव आंथ' बेयाव थांनो होनना फैयाखै आरो नों मा सानदों हो आं माने नोंखौ लाखिगोन नोंखौ हाबा खालामगोन बेनिफ्रायथ' नोंनि सैथोखौ मोनथिबावबा मोनथिखाबाय दा आंनि बिमाखौ बा जोंदाव एथ'बां बिदि बुंनो हाथारबाय नोङो नों बिनिफ्राय थांदोल' बेयावनो नोंनिबो मोजां आंनिबो मोजां नांगौबा उनाव नोंजों रायलायगोन आङो मानो जोंदाव आं एथ'बां नोंखौ फोथायनानै फैदों आरो नों आंखौ नागारनानै हारसिं बेफोरबायदि खालामदों जेबो नङा ना नों आइखौ गिदिंबा आं रायलायना होगोन ना नों माखौ सिन्था खालामदों अरे यार मा एसे अख्रालै मा मानिनो नागिरथारा
नोंखौ लाखिनाय माने आंथ' हाबा खालामखाथारनांगोन ना। नों मिन्थिनानै लाखा जोंदाव आं बिनिफ्राय थाङा। इलिसा! नानि? आदा, नों बेफोरखौ मा खालामनो नागिरदोंमोन आदा? जेबो नङा नानि, नों थां बिनिफ्राय। बियो आंखौ बेसेबां डिस्टार्ब खालामगासिनो, मोनसेथ' बिनिफ्राय थांनोनो नागिरा। बिदिब्लानो नों आखाइ थिखोगोन ना आदा? नोंनि बेफोरबायदि नुथायखौ नुनानै आं बेसेबां बोरैबा मोनदों। जियानो जा, बे थां दा थाङोब्लाबोथ' नों बेखौ आखाइ दिगोन नाङा ना आदा? बिनिफ्रायथ' आरो जुदि बे नोंखौ सिनायथारामोनबा, अब्ला गावखौनो गाव मानो बेफोरबायदि खालामना लागौमोन दे? बेहाबोथ' नाम थांगोन ना? नानि, नों जेबो मिथिया, सिरि था। जोंदावा, आंखौ एसेबां फाग्ला बोराय बायदि जाबाय बियो। आंखौ आखाइ दिखोनो नागिरदों। बिनिफ्रायथ' रावबो आंखौ सापर्टखौनो खालामाखैमोन, आंनि साइडआव बुङाखैमोन रावबो। नाथाय बिनि बिनानावा आंनि बिनानाव जानानै नों बिनि साइड दाजागै। ओमफ्राय आं रावनिबो साइड जायाखै आदा। बास नों बेफोरबायदि आखाइ दिखोनो नाङा, नांगौबा रायलायनानैबो फोजोबनो सल्भ खालामनो हायोना गासैबो बाथ्राखौ। रायलायनानै जुदि जोबनायमोनबा दाहालागै मानो थाङाखै बियो? जोंदाव, बे नोंनि बिनानाव। बे हाथरखि नोंनि बिनानाव बोरै माने? नुबाय इलिसा, नोंनि थाखाय आंनि सिस्टारा दिनैसिम बेबायदि राव बुंफेराखैमोन। नोंनि थाखाय आंजों उल्था बुंबाय बियो। आदा। नानि, ओरैनो बुंबाल' जाला, बेखायनो। बे मिन्थिगौना आंखौ माबायदि धमखि होदों, पुलिसनाव थांगोन मागोननो। नाथाय थांबालाय नों मानो गिदों आदा, जुदि नोंहा गोरोन्थि गैयाबोला? आंनि मिन्थिनाय बायदियावथ' बिब्दि जानाङामोन। नाथाय जुदि नों बेखौ सिनायोबोला, बेबायदि दा खालाम आदा। आंनि नोजोराव नों जेब्लायबो मोजांसोमोन। नाथाय नों बेफोरबायदि गाज्रि आखु दिन्थिनाङा ना, नङाबा आं गोसोआव जोबोद दुखु मोनगोन आदा। आरो जुदि बे नोंनि बाजैब्ला, नोंनि मोजां मोननायब्ला, आंनो खिन्थाना, नांगौबा आं आइखौ बुजायगोन। नानि, बेफोर मामलायाव बारा बुंदेरनाङा नोङो। जि खालामनांगौ आं दङ। जायखिजाया आदा, नोंनि प्रब्लेमबाबोथ' बे जोंनाव फैबायना सफैबाय। माबे बाजैमोन ना? बेथ' आगै मेहेरनिसो हिनजाव। जोंनि हाथरखिसोना, बेलाय बोरै बिदि जानो हानो दे? दिनै नोंनि थाखाय बाथ्रा खोनासंनांबाय आं नानिनिफ्राय। ओमफ्रायथ' खोनासंनानै लाखा, इलिसा। जुदि बायसान्सआवबो नोंखौ लानांबायना आङो, सानसेबो खुसि थानो मोननाय नङा नों आंजों। मिथिबाय? दाथ' आंनि सिस्टारनि सिगाङाव आं बारा जेबो ड्रामा खालामनो गोसो गैला। मोजाङै थांफिनबा थांफिन, नङाबा सानसे फस्थायनांगोन नों। जिना हाराम खालामजोबगोन आं नोंनि लाइफखौ। नों मा बुंलाबायदों जोंदाव? आंजों हाबा जानाय माने लाइफ बरबाद। बुजिबायना? बेखायनो सम दं, थांनोबा थांफिन। आदा। नानि, बिनि बाथ्राफोराव बारा दा गोजाव। नङाबा नंखायखौबो नोंगौ होनना बुंगोन बियो। आदा, आं दसे सम रायलायनो हागोन ना बिजों? बिराद प्रब्लेम जाबायलै बे फैनानै, सेस खालै। दाथ' पुलिस केस होबाबो आंहा जारला जागोन। बिनिफ्राय आंनि सैथोखौ मोनथिब्लाबो जारला जागोन। हाबाखौथ' आं बोरै लानो दे? नों आदानि मा जामारो? नों आं आदा जोंदावनि बिनानाव। अखाफोर। आं बुंदों, हा सोरमार बे गथ'आलाय? आरे थुनथुलि। नायना सान, बे मा सोंफैदों जोंनाव बे गथ'आ? औ, नाथाय मानो फैदों नों बेयाव? नै, हा मा जामारदों? आंथ' बोरैबासो मोनबायहाय। हा सोरनि फिसा जामारखो? आंकोल सान, आं बुंखादोंमोन ना नोंसिनाव आं मोनसे कुइसन सोंनो फैदों। सरि, नाथाय जों नोंनि मा हेल्प खालामनो हानांगौ दे? प्लिज आंकोल, नोंसोर मानो हेल्प खालामनो हाया दे? आइ नो नोंसोरबो मिन्थिगौ, बाट ममनि बायदि थगायनाङा ना। जों मा थगायदों? होमबा आंनि सोंनायनि फिनखौ हो ना। आंकोल, आंनि दादा बहा दं नोंसोर मिन्थिगौ ना? जोंथ' मिथिया। ओमफ्राय आं बुंबायना, नों बिनिफ्राय थां होननानै, मानो थाङा नों दाबो? हा सोर गथ' होनदों आं दे, आइ थुनथुलि सोर गथ'? आइ, नों मिन्थिगौ ना आं बेखौ मानो थांनो थिनदों आरो मानो रागा जोंदों? मानोना बे सनानि फिसालासो आइयै। मा? सनानि फिसाला? बिसोर मानो एसेबां शक जाखो दे?
I don't know. आंथ' बेखौ मोनथिला जे नोंसोर सैथो खोथा बुंदोंना नंखाय। But uncle, ममनि लोगो होननायखायसो आं बेयाव फैदोंमोन। बेनिफ्रायथ' आंनि सोंथिनि फिननायखौ मोनगोन साननानै। सरि बाबु, नाथाय नोंनि सोंथिनि जोंनाव जेबो फिननाय गैया। आं खिन्थानो हानाय नङा। Okay, I'm really sorry. गासैखौबो नाजाजोब्बाय आं, मोनथिगोन सानबाय बायनानै, but no. आं बेहाय रावखौबो जेबो डिस्टार्ब खालामनो फैयाखैमोन। थेवबो जुदि डिस्टार्ब मोनदोंबा, I'm sorry again. नाथाय बेफोर सोंथिखौ नों जोंनाव मानो सोंदों? नोंनि ममनावबोथ' सोंनो हायो। आंनि ममनिफ्राय फिननाय मोनबा आं बेयाव फैयामोन ना। थेवबो लोगो होननायखायसो फैदोंमोन आं। नाथाय जानो हागौ खाफालानो गाज्रि। आं मालाबाबो आंनि डेडखौ मोनथिनाय नंला। आरे बाबु, थांथोंसैलै आदा। जाय मानसिनि सायानो गाज्रिखा, बेफोरबायदि मानसिनि माबाजोंबो जेबो लेनदेन लानाङालै। जानो हागौ बिमायासो गाज्रि मेहेर, बाट गथ'आथ' नङाना, गथ'निलाय मा दाय? थेवबो आरो नोंनाव आरो बाजैनावलाय मा दांनायनि सोंफैखो गथ'आ दिनै? नोंसोरनाथ' नुदोंना मोनथिगौब्रा, बेबा मा सोरजोंबा सोरजों, सोरबा गथ'नि बिफाया। आंनाव सोंफैनांगौबाथ' आंथ' एकदम होखागौमोनलै। बेनिफ्रायथ' ना आदा, बिनि थिफुथलि बिमा सनाखौ एकदम जावनोसो गोसो जादोंमोन आं। बाट गथ' मानसिथ' बुंनानैबो मा लाब ना। दे आरो बाद होदो मेहेर। साला बे बिमायासो माबा प्लेनिं खालामनानै थिनहरलायबाय नामा? ओमफ्राय नंमारगौबोलै आदा, बोरै माने फिसालायानो एथ' गिदिर देरलायखो दे? जानो आरो सोरजोंबा थगायनानै खारजाबायदां। जाखागोन बे आदा बिदिनो। ओमफ्राय नंनायालाय नंगौ आरो, जेन'बा गथ'आ जोंनाव सोंफैदोंल'सो, बिमायाबो मा होनना खिन्थागो बेबा। दा लोगो होनबाय नालाय मोनथिगोन सानदों खोमादां। औ बेनोथ' आरो, बेबा मा एरना होखोलै, बेखायनोथ' बिदि सोंथि खालामफैबाय नोंसोरखौ नागिरनो। माबायदिलै ओमफ्रायो, बे सनाया गावनि फिसालानो बिफाखौनो खिन्थानो हायासै? बेफोरबायदि मानसिखौथ' आदा मा बुंबावनो ने, गावनो मोनथियासोदां बाराबा। थोस माबायदि मानसि थायोलै ने। बाट गथ'निथ' जेबो दाय गैया र' गैनायालाय। बेखौ बुंनानैबो लाब गैयाना गथ'खौ, मेनालाय बिमासो दा। मोनथिला आरो मेहेर, आंथ' मा मोनथिबावनो मालायखौलाय। ओइ आदा, ओमफ्राय जाद जानो हायोलै लाइफफोरावबो। बे सना बाजैयानोथ' सरि बाजैसो होनफ्लांलांबायलै। बाजैया आरो बाजै थोद। बे सनाया एक नाम्बारा। सोरजोंबा मा रिलेसनलै, ओमफ्राय दा फिसालायासो नै बेसे रावना खाना गथ'आ। नुदों, गथ'फ्रानो सोंथि खालामफैलाबायनाय जाबायना आजिखालिनि दिना। भरोसा गैलालै, जेबो भरोसा गैला। थोद आंहाथ' बेफोरबायदि गैखायालै। माहाय बेफोरो जावैसो? आं बुंखादों हले खिन्थु सिगांनि जानानै थांनाय जाथायफोरा बेफोरबायदि नोंसोरनि जिउआव फैफिननो मोना। ओरैनो हराहाय आंबो जारौखौ नोंनो, मोनथिबायना? दा जारौआबो नोंजों खुसि दंनायखायसो आंबो राजि जादोंमोन। बेफोरबायदि जेबो नङालै आयै। अब्लालाय हामानोथो दों फैना सोंफैखो दे बिदि। आयै नोंबो सानगौफुं नामा जानदो, बे गथ'आसो फैदों दा। होमबाबो बेफोरबायदि जानला मानला रिस थाबा जानाय नङाहाय। बिदि जेबो नङा आयै। ओमफ्रायथ' बारा उल्था सिदा साननो नाङा आंखौ आयै। मानो होनोबा बे मानो फैदों आं मिथिया, जायखिया आं दायो माने दायो नङा दानो नोंसाजोखौ लानानै थांसिगोन। आयौ मा होनखो? औ आयै, रायलायनाय होननाय खोनासंनाय बेफोरो जोब्बाय। ओइ थुनथुलि, राजि दं दा आंजों थांनो? फैदो फै, नोंखौ दानो दिनै लानानै थांगोन आं। बेनिफ्रायथ' नों गोसो गै दागै दंबाबो गैयाबाबो। मा होनदों सान? फै दानो लांगोन आङो। गासिनि खुगाखौ बन्द' खालामजोबनि आं र'। बायदिसिना बखिबाय थाग्रा ना। दे होमबा सनामोन, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बेनिफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों, अब्ला नेना थाथ'लायदो लोगोफोर। जायफोर मोजां मोनबाय नोंथांमोना खिन्थाहरलायबानो जाबाय लोगोफोर, आरो मोजां मोनाबाथ' माथो खालामबावनो, मोजां मोनाबाबो गोजोननाय थाबाय। बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ अब्ला सनामोन। आरो जायफोर माने नायनानै मोजां मोनाबा गाज्रि मोनो आरोना, बेफोर कमेन्टबो खालामनाङालै, बुंखायोना आङो। मानो गावनि टाइमखौ ओरैनो हगार हरो आरोना, बेफोरबायदि जानला मानला लिरहरलाबायनानै। मोजां मोनाबाथ' मोनासै, खुनु जबरदस्तिबो गैयाना लोगोफोर। जेबो नङा। नाथाय असाइस खोथाखौबो लिरहरनाङाब्रा। मानो होनबा नों नायनो बाबाबो बायाबाबो बेलाय आं गोसो जायो नालाय, बेखायनो आंहा भिडिअ होयो। बेखौथ' रावबो हमथा हायाना।
अब्ला जेबो आलौनांगौनि खोथायानो गैयाना आंहा आंनि मोजां मोननाय बायदि बानायलांगासिनो बेथ' आंनि खामानिखा आं गासैखौबो होनाखै बै खायसे खायसेखौसो होनदों दे सनामोन जायहा जोंनि भिडिअ बानायनायजों गावहासो प्रब्लेम जाहैयो आरोना बेफोरबायदिया जेबो नङा दे कमेन्ट खालामाबो खालामनाङा आरोना खालामाबानो जाबाय अके लोगोफोर दे होमबा थांथ'नोसै दे सनामोन बयनिसिमबो गुड नाइट लाभ इउ लाभ इउ लाभ इउ गोसो गोरबोनिफ्राय बुंदों भिडिअआथ' जाबाबो जायाबाबो नायजासाबबानो जाबायलै दान्दिसे नुजाफैनो हाबानो आंहाबो गोसोआ गोजोन मोनलायलायो आंनि सनामोनजों